Sini media rok no, जों जतनो नंनि media नि बिसिंफोर नुखा थानाय 3 तारिख महिलानि दिनो आगरतला हाय जागावा सिनि खरकसा ट्राफिक पुलिस अफिसार बनो जे बुनि दफानि बररक हेके 1 बोसोरनि बररक देबरमा चौधरी फुट नि जता हनमानि अबनो जों बेलायखे सिनाव खुमलांनाय जों आपनो बेलायखे जों आरो खानांगो तांगै अ जागावा देबरमा चौधरी फुट नानि नां अबनो बागैने जों विशेष खाय अ जागाव जों अबनो दुख नांनाय तिनि जे रैली खायो तामनि बागै हिगाय जों पुलिस अफिसार से कुनु सेफ करे हिगाय पुलिस अफिसार न जा साथै जे मुसुतै हनै मानो हिगाय जों साधारणत ग्रामाव थांनाय रखसिनि पब्लिक रक जों तामंनाय बिनि भबिष्यत तामंनाय बिनि अबायके हानों पिनां खलायजक तांगाय जों जारा जाति प्रशासन तंनो अ हानि बसारक जों तामंनाय अबनि बागैनो अ पुलिस अफिसार न दाति दाति जे हनै रक न जे दाति दाति खलाय मा रमनाय अबन चिनि डिमान्ड अबन बागै जदि रम या हांगाय जों अ खुमलुं बासिङै जों अरने जे एडीसी हेडक्वार्टर नै जों अबने बागै जों कन्टिन्यू जे आन्दोलन खलाय तंनाय बनो जे रम या साक रमै शास्ति दे साक उपयुक्त शास्ति दे साक पजे जों अबने या खाया तामनि बागै हिंगाय जे खरकसा तिप्रासा नुगै अमाके जे चातै मुचुंतै हिनमानि अबनो जों चाजागिया बनि बागै अर वानसा तिप्रासा हायके जों तिप्रा हाव तंनाय रक सिनि बागै जों कुनु सेफ करे अबो छुदु तिप्रासानो सिमो अपमान खलाया हायके देब्रमानो सिमो अपमान खलाया अबो चिनि राज्य सरकार हायके चिनि जे गवर्नमेंट तै तंनाय बंनिबो अबो हायके अपमान नङै त अबन बागैनो दुसि खलायनाय रङ जैसे जैसे सोमोन्दो अबनाय अबन चिनि मेन तिनि डिमान्ड अबन बागै तिनि जों इमार्जेन्सी जे अबो हाय बलाय खे दुख नामन बागै जों अबो हाय प्रोटेस्ट रैली मा खलायो हामबाय।